मोसा फिल्म नायनो नै जंफैबायानो नै गासा सोला बिराद डेन्जार आरोना बियो मोसा फिल्म नायनो नै मोसा लिंसारखौ नायनो थांनो नागिरदों माने बे आरबि प्रडाक्सनखौ एकदम फिल्माव बिराद माने मोजां खोनागासिनो आरोना सेंग्रा गासिनो खानाय खाथबलायनाय बिराद जांखानाना 250 लालायनानै फैबाय आरोना माने मोसा फिल्मखौ नायनो फैदों आरोना बे सेंग्राया मोसा ओमफ्राय मा होनोमोनलाय मोनसेया जांख्रिथायनि थैसाम माने दिनैथ' एक्सुवेलि जांख्रिथायनि थैसामा माने दिनै होआ दिनै मोसा जागोन जाहैदों आरोना मोसा जागोन जाहैदों मोसा दिनै माने दायो बेसेबां मानसि माने खोन्थागोन आं नोंथांमोननो